गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै फिन खेबसेबाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेसेन गोसा थाइबा गथा इन्दिरा गान्धी गोनां आरो जवाहरलाल नेहरूनि सावगारि गोनां थाइबा गुवार एबा गथाखौ बेसेबां मोनगोन, बेसेबां रोजा मोनगोन बा लाख मोनगोन बा बेसेबां मोनगोन बेनि सोमोन्दै आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। नाथाय रायजोफोर, भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामना नायोबा हमनो हानाय नङा। फारि फारि जोबजासिम जेब्ला नायलांगोन अब्लासो मोनथिनो हागोन बेनि बेसेनखौ। बेयो रेयार, स्केयार एबा कमन। दा बे इन्दिरा गान्धीनि सावगारि गोनां आरो जवाहरलाल नेहरूनि सावगारि गोनां थाइबा गथानि सोमोन्दै फोरमायनायनि सिगां गोबाङानो सोंहरबाय थादों थाइबा बिलाइनि सोमोन्दै। थाइबा बिलाइनि गेजेराव बबेया बेसेन गोसा बेखौ आं सिगाङावनो मोनसे भिडिअ हरदोंमोन थाइबा बिलाइनि सोमोन्दै। नाथाय आं दिनै फिन खेबसेबाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरफिननो नागिरदों। बे थाइबा बिलाइनि गेजेराव मोननैल' सोलिनाय दङ, बेनो जाबाय गभर्नरखौ नोंथांमोना मोजाङै मिन्थिना ला। मोनसेया जाहैबाय वाइ.बि. रेड्डी गभर्नर, सिगनेचार थानांगोन। आरो मोनसेया जाहैबाय अमिताभ घोष, बे जाबाय गभर्नर। जि थाइबा बिलाइयाव वाइ.बि. रेड्डी आरो अमिताभ घोषनि सिगनेचार दङ, बे थाइबा मोननैनि बेसेनाल' एसे बुरजा आरो बेनि बेसेनखौ आं नोंथांमोननो फोरमायनोसै। 50 रांनिफ्राय 300 रांसिम मोनहैनो हागौ जुदि इउएनसि कन्डिशनाव दङबा गांसेयाव। नाथाय गोबाङानो ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दङ थाइबा बिलाइखौ 21 लाख 12 लाख बेबादिनो होननानै फोसावबाय थायो। नाथाय बेफोरखौ नोंथांमोना जुदि नंगौ सानोबा, जुदि बेफोराव जगाजग खालामबायोबा हयथ' नोंथाङा गोबां रांनि खहा जानो हागौ। नंगौखौ नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंबा भिडिअ जेफोरखौ फोरमायगासिनो दं बेफोरखौ एसे खेल खालामनानै नोंथांमोना नंगौ नङाखौ मिथिगोन। दिनै बेनि प्रमाण हिसाबैनो नोंथांमोननो आं दिनै बे थाइबा गथा इन्दिरा गान्धी गोनां आरो जवाहरलाल नेहरू गोनां बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। आरो बेखौ माला दिहुनामोन आरो अबे मिन्टनिफ्राय दिहुनामोन आरो बेनि बेसेना बेसेबां मोनगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोबा बुजिनो हागोन आरो मोनथिनो हागोन। गिबियावनो आं दानिया नोंथांमोननो इन्दिरा गान्धी गोनां थाइबा गथानि सोमोन्दै फोरमायनोसै। स्क्रिनाव आं फट'खौ होना होखाबाय, बेनि बेक साइड फ्रन्ट साइड मोननैखौ होखाबाय। नोंथांमोना मोजाङै नायनानै लादो। बे जाबाय 1917 निफ्राय 1984 मायथाइ लिरनाय दङ थाइबा गथा फैसायाव। बे फैसाखौ दिहुनदोंमोन 1985 आव आरो बेनि मेटेला जाहैबाय कपार निकेल। बेनि अजना जाहैबाय 12.5 ग्राम आरो बेनि साइजआ जाहैबाय 31 mm। सेबा जाबाय सार्कुलार आरो बेखौ मोननै मिन्टनिफ्राय दिहुनदों, बम्बे मिन्ट आरो हायद्राबाद मिन्ट। फाइन कन्डिशनाव बेसेबां मोनगोन, भेरि फाइन कन्डिशनाव बेसेबां मोनगोन, एक्सट्रा फाइन कन्डिशनाव बेसेबां मोनगोन आरो इउएनसि कन्डिशनाव बेसेबां मोनगोन। फाइन कन्डिशनाव बम्बे मिन्टआव मोनगोन 20 थाखा, हायद्राबाद मिन्टआवबो 20 थाखा। भेरि फाइन कन्डिशनाव बम्बेनियाबो 25 थाखा, हायद्राबादनियाबो 25 थाखा। एक्सट्रा फाइन कन्डिशनाव जागोन बम्बेनियाबो 30 थाखा, हायद्राबादनियाबो 30 थाखा। इउएनसि जायोबा गोदानै दङ फैसाया कम्पानिनिफ्राय दिहुननाय लोगो लोगो सोरबा जमा खालामना दोननाय एबा बुथुमना दोननाय, जेरै गोजों जेरै दिहुननाय एरैनो दङ, बेखौ होनो इउएनसि। जुदि बेबादिनो दङबा बम्बेनाबो 70 थाखा, हायद्राबादनो 70 थाखा मोनगोन। नाथाय बेनि कन्डिशना फाइननिफ्राय इउएनसि सिमाव नोंथांमोना मा नुनो मोनखो, 20 रांनिफ्राय 70 रांसिम। नाथाय हायद्राबाद मिन्टखौ मारै सिनायगोन, मायथाइनि गाहायाव मोनसे हाथरखि थागोन आरो बम्बे मिन्टनिया मायथाइनि गाहायाव मोनसे डायमन्ड शेप थागोन। रेयारिटी बम्बेनिया जाबाय कमन आरो हायद्राबादनिया जाबाय स्केयार। रायजोफोर, आं नोंथांमोननो दा इन्दिरा गान्धीनि सावगारि गोनां बेसेन गोसा थाइबा गुवारनि सोमोन्दै फोरमायबाय। नोंथांमोननो आं दानिया फोरमायसिगोन जवाहरलाल नेहरूनि सावगारि गोनां थाइबा गुवारनि बेसेन
मिन्ट आरो मायथाइफोरखौ सावगारिखौ आं स्क्रिनाव होखाबाय लोगोसे बेनि डिटेलखौबो आं होखाबाय। बेखौ दिहुनदोंमोन 1989 मायथाइयाव। मेटेला जाहैबाय कपार निकेल, अजना जाहैबाय 12.5 ग्राम, साइजआ जाहैबाय 31 mm, शेपआ जाबाय सार्कुलार। मिन्टआ जाबाय बम्बे आरो हायद्राबाद। बे बम्बे मिन्ट आरो हायद्राबाद मोननैया फाइन कन्डिशनाव दङबा नोंथांमोनहा 20 रां मोननो हागोन। भेरि फाइन कन्डिशनाव 25 रां मोननो हागोन बम्बे आरो हायद्राबाद। एक्सट्रा फाइन कन्डिशनाव बम्बेनिया जागोन 30 रां आरो हायद्राबादनिया जागोन 50 रां। UNC कन्डिशनाव जुदि दङबा बम्बे मिन्टनियाव 70 रां आरो हायद्राबादनियाव 100 रां जागोन। बे बेसेन खम बारानि गुबै जाहोनानो जाहैबाय रेयारिटी। बम्बेनिया जाबाय कमन आरो हायद्राबादनिया जाबाय स्केयार। आं खुगाजों बुंदोंबाबो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय सावगारियाव लिस्टआव गासिबो लिरनाय दंखाजोबो, नाथाय आं अब्लाबो फोरमायना होबाय। रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननो इन्दिरा गान्धी आरो जवाहरलाल नेहरूनि सावगारि गोनां थाइबा गुवारनि बेसेन, रेयारिटी आरो अबे मिन्टनिफ्राय दिहुनदोंमोन बेनि सोमोन्दै डिटेलै नोंथांमोननो फोरमायबाय। जायफोर बिथांमोना गिबिनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायदों नोंथांमोना हमनो हाखाबाय जवाहरलाल नेहरू आरो इन्दिरा गान्धी गोनां थाइबा गुवारनि बेसेना बेसेबांसिम मोनगोन। नाथाय ससियेल मिडियाफ्राव गोबां नुनो मोनो मोनसे थाइबा गथानि बेसेन एबा थाइबा बिलाइनि बेसेना 12 लाख, सोरबाया 7 लाख, सोरबाया 21 लाख पर्यन्त होयो। दा बेफोरखौ नुनानै नोंथांमोनहा जानला मोनला ससियेल मिडियानि बै होनाय एड्रेसफ्राव जुदि फन नाम्बारफ्राव जुदि कल खालामबायोबा नोंथांमोनहा हयथ' जा एसे बुथुमनाय रां दं बेबो खहा जानो हागौ। आंनि गुबै थांखियानो जाहैबाय जायफोरनाव गोदो गोदायनि फैसा खुस्राफोर दं एबा दानि सोलिबाय थानाय फैसानि गेजेराव स्केयार एबा रेयार फैसाफोर दङ बेनि बेसेनखौ मोनथिना थाथों। इयुनाव हयथ' बे फैसाफ्रानो सानसे नोंथांखौ सहाय होगोन। आरो गोबांथारानो सोंहरनाय हिसाबै बेखौ सोर लागोन होननानै सोंहरनायावसो आंनि कालेक्सननि थाखाय आं बेखौ लानाय जायो। नाथाय गोजानफोरनिफ्राय फोरमायहरनायफोरखौ आं थांनो हानाय जाया, बेनि थाखायनो कालेक्सन खालामनो हाथ'वाखै। समफोर दिहुननानै जुदि आंनि सौहानाय बादि जायोबा आं लायनो थांगोन। आंनि गुबै थांखियानो जाबाय बे फैसा रेयारिटीफोरखौ जाहाथे मोजाङै बयबो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सिनायो, बेसो आंनि भिडिअ बानायनायनि गुबै थांखिया। आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।